दिनैनि हाबाफारिया जाहैबाय बैसागुखौ बरायनाय। बे बरायनायनि बुब्लियावनो आं बयबो बड'लेण्ड बुब्लिनि बयबो नायग्राफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर सिबिनाय अननाय हरबाय। बैसागुखौ जों मानो फालियो आरो जों मानि थाखाय रंजायो बाजायो, बिनि गुबै जाहोनखौ नागिरनो थाङोब्ला गुदियावनो जोङो माखासे खोथाफोरखौ एसे नोजोर होनांगोन। बेनो जाहैबाय बैसागुखौ जों बोसोरनि गिबि समाव फालियो। बोसोरनि गिबि होननानै जोंनि बर'फ्रा सिगां मिथियामोन। बोसोराव मा खालारमोन, मा थारिख, मा डेट बेफोरखौ जेबो मिथियामोन। उनहालागैसो मिथिहैदों। नै दा जेला गोदान मुगायाव सफैयो बिनि उनावसो जोंनि बर'फ्रा बै माने अक्ट' एबा खालार बेफोरखौ मिथिनो हादों। सिगां जेबो मिथियामोन। नाथाय माब्ला फालियोमोन बे बैसागुखौलाय? जेब्ला बै बारदै सिख्ला फैयो। बारदै सिख्ला माने बारहुंखा अखा जेब्ला फैयो होमबानो सानो जे बैसागुआ सफैबाय। बैसागु माने जोंनि गोदान बोसोरा सफैबाय। जोंहा रंजानाय बाजानाय सम सफैबाय। गोदान बोसोरनि मुङाव मा खालामो? गिबि सानाव बै बारदै सिख्ला फैनायनि उनावनो मोसौफोरखौ थुखैस्राङो, फुजा खालामो, गलिफ्राव माने गोदान फागा होयो, गोदान फागाजों मोसौफोरखौ खायो आरो न'खराव फुजा होयो आरो बयबो बाथौ गुदियाव खुलुमलायोमोन सिगां। नाथाय उनाव जेब्ला बे खालारखौ मिथिबाय एबा डेटखौ मिथिबाय, थारिखखौ मिथिबाय, अब्लानिफ्रायसो नै दा गोदान बोसोर एबा खालारखौ नायनानै बे फोरबोखौ फालियो। आरो बे फोरबोखौ फालिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बे अखा बार बे फैनाय लोगो लोगो जोंनि बर'फ्रा सांग्रां जायो। जोंहा आबाद मावनायनि सम सफैबाय। बेनि थाखायनो दे जोंहा रंजालायदिनो बयबो गाजा गोमजायै रंजा बाजा जोङो बे फोरबोखौ फालिदिनि एबा गोदान बोसोरखौ बरायदिनि। बेबायदिनो रंजा बाजा बरायो। मानोना बे रंजानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जों दुं दाखारै दुब्लियाव हाबा मावसिगोन, दुब्लियाव आबाद मावसिगोन। बे आबाद मावनाय समाव जोंहा आरो रंजानाय बाजानायनि सम गैया, हां लानायनिबो सम गैया, जोंहा ओजों थांनानै रंजानायनि सम गैया। बेनि थाखायनो दे जों दा रंजाखादिनि आरो रंजानायनि उनाव जोंहा मा मावनांगौ दं जों बेखौ मावदिनि। बे हिसाबैनो जोंनि बर'फ्रा सिगांनिफ्राय बै फोरबोखौ फालिबोदों। गुबैयै बे फोरबोआ आबादजों लोब्बा थानाय मोनसे आबाद। बेनि थाखायनो बे आबादखौ मावनायनि सिगाङावनो जोंनि बर'फ्रा सिगांनिफ्राय रंजाबोदों बाजाबोदों आरो बेबायदिनो बे बोसोरखौ फालिबोदों। दा बे रंजानाय फोरबोआ, बैसागु फोरबोआ स्टेजाव सफैबाय, जौस्राङाव सफैबाय। जौस्राङाव सफैनाय गुबै जाहोनानो जाहैबाय सिगां जोंनाव जेबो रेस्ट्रिकसन गैयामोन, होबथानाय गैयामोन। रंजा बाजा जेरै हायो एरै रंजा बा एरै बेबायदिनो मोसानायाव मेथाइ खननायाव जेबो रेस्ट्रिकसन गैयामोन। मोसानाया हायला हुइला जाय फाराफारि मोसायोमोन। नाथाय दा स्टेजाव सफैनाय लोगो लोगो मोनसे रेस्ट्रिकसन सफैबाय, मोनसे सिस्टेम सफैबाय। बे सिस्टेमनि गेजेरजों मोसाहोयो, मुसुरहोयो, रोजाबहोयो। बिनि गेजेरजोंसो बे बैसागुखौ फालिनाय जाबाय। आरो नंगौ, असमियानि गेजेराव गिबि राधा गबिन्द बरुवाया स्टेजाव लाबोदों होननानै बुंदों। नाथाय जोंनि गेजेराव बेखौ नुनानैनो लासैनो स्टेजाव सफैदों। सिगां जोंनि मानसिफ्रा, जों उन्दै थानाय समाव जोंनि आब'मोनहा ओरैबायदि माबायोमोन, रंजायोमोन। थारमाने मोनसे साननो गोनां बाथ्राया नैबेबो जे सिगांनि सेंग्रायानो जाथों सिख्लायानो जाथों लेखा रोङाब्लाबो ओरैबायदि मोजां मेथाइ सुजुयोमोन आरो बिनि देंखो होयोमोन। साननो गोनां बाथ्रा बियो। लेखा रोङाब्लाबो फरा रोङाब्लाबो ओरैबायदि मोजाङै माने मेथाइ सुजुयो, मेथाइ रोजाबो आरो बेखौ रोजाब बिसोर मोसायो। गावसोरो गामियाव तालिम होलायलायो आरो रंजा बाजा बेबायदियैनो बैसागु जेला सफैयो, सिगां बैसागनिफ्रायनो, पयला बैसागनिफ्रायनो माने बयबो गामि बेरायो। गावनि गामिनि अनगायैबो बेसेबा गोजान थाङोमोन। रंजानाय बाजानायाव जेबो
दा माबा गैयामोन मा होनो बै समाव जेबो रेस्ट्रिकसन गैयामोन नाथाय दा रेस्ट्रिकसन खालामनो गोनां जादों माखासे जाहोननि थाखाय मानोना बेबादि गोजान गोजानाव थाङोब्ला माखासे गाज्रि जाथायफोरबो जायो आरो बेफोरबायदि जाथायफोरखौ होबथानो थाखायनो जोंनि आफादफोरा दा गाहायै आबसु कसारि समाज बिथांमोना बै गोजान गोजानाव मागिहैनाय एबा रंजाहैनायफोरखौ होबथादों आसलते होबथानो गोनां गैयामोनब्लाबो माखासे बे जाथायफोरखौ गिनानैनो बे गोजान गोजानाव थांनायफोरखौ होबथानाय जादों आं बाराखौ बुंनो लुगैया जोंनि बे बैसागु बोथोरा जोबोद मोजाङैनो बारलांथों गोदान बोसोरा जोबोद मोजाङैनो बारलांथों आं बिनिनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि माने हामलायनाय हरबाय लोगोसे आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय अननाय बयनोबो जासिनानै आंनि बुंनायखौ एसेबां फोजोबबाय गोजोन्थों गिबि दिनै बैसागु बोथोर गोदान बोसोरनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ बर'लेण्ड बुब्लिनि दैदेनगिरि बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिग्रोबाय दा आङो नैबे जा जोंनि सनापुर आन्सलिक आबसुनि दैदेननायाव जिमान आफादफोर दङ बे आफादफोरजों ज'यैनो जों बैसागु बोथोर गोदान बोसोरनि हाबाफारिजों मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै मोनसे फिरफिला बिरहोनायाव दहाय जा मोनसे आफादगिरिया दिनै फिरफिलानि ओंथि बे बारदै सिख्ला बिरहोनाय बे हाबाफारिजोंनो दिनै जोंनि गासैबो आफादनि गासै दैदेनगिरिफ्रा ज' जानानै मोनसे दिनै दैदेनदों आरो बेवहाय जोङो दैदेनगिरिफ्रा फैनानै नैबे बारदै सिख्ला बे हाबाफारिखौ मोजाङैनो मोजां दिनै फालिबोबाय दा बेवहाय बारदै सिख्ला नैबे जोङो बर'फ्रा गोदोनिफ्रायनो बेखौ फालिबोगासिनो दङ दा बारदै सिख्ला होननानै जोङो गोदोनिफ्राय फालिबोदोंब्लाबो जों आगोलावहाय दहाय जोंनि गेजेराव सासे मेलेमजिबि सानसुमै गेदेमा सासेया जाबादि बुंलांदों गोदो जोङो बे बैसागुखौ मुखुलि बा लांदां महराव जों हायलालाय हुइलालाय जोङो फालिबोदोंमोन नाथाय दा मोनसे आब्रुथि महराव स्टेज महराव बे फैगासिनो दङ दा बारदै सिख्ला नैबेखौ जोङो मोजां बिजिरलायनायनि गेजेरजों आब्रुथि महरै जोङो दा फालिबोदों दा बे बेलायाव जोङो बारदै सिख्ला जोङो होनोब्लाबो नैबे बारदै सिख्लाजों लोगोसे बेवहाय बर'फ्रा बेवहाय बैसागु बोथोर गोदानजों जा मोनसे बोथोरनि हा दै बार अख्रां नैबेजों लोब्बा लानानै अखा बारहुंखा बायदिसिना नैबे बोथोर बे बोथोरजों जों लोब्बा लानानै बर'फ्रा बे बैसागु बोथोरनिफ्रायनो आबादारि हिसाबै मोनसे आबाद मावनो थाखाय जानजि खाफ्रायो दा बेनिखायनो बारदै सिख्लानि नैबे रुप बैसागुजोंनो जोङो गिबि हाबाफारि बादि मोसौ थुखैनाय बिदिनो गिबि सान फालिदों बर'फ्रा दा बेनि गेजेरजों जोङो बेखौनो दिन्थिदों जे मोसौ मोसा जों बर'फ्रा गोदोनिफ्रायनो आबादारि हिसाबै मोसौखौ सिबिबोदों मोसौखौ जोङो मोजां रोखोमनि फालिबोयो जाहाथे जोंनि आबाद मावनायफ्राव बेमार आजार दाजाथों बिनि थाखाय जोङो नुवाथारि इसोरफोरखौ जोङो सिबिबोयो दा बेनिखायनो जोङो बे मोसौ थुखैनायनि गेजेरजों जोङो बैसागु एबा बारदै सिख्ला नैबेखौ जागायजेननानै फिन मानसिनि बैसागु फैखालि जोङो हायलालाय हुइलालाय गाजा गोमजा बयबो ज' मोसायो दा बे मोसानायनि गेजेरजों जों बेखौनो दिन्थिनो हायो जे बैसागुआव जों मानो मोसायो दा मोसानायनि गेजेरजों मोनसे सोरजिनि नेमाव गोरोबथानानै दङ दा बेयाव मोसानायनि गेजेरजों सोरजिया जे जाबोयो नैबेखौ
बे मोसानायनि बैसागु मोसानायनि गेजेरजों जोङो बेखौ दिन्थिदों। दा जोङो आबादनि गेजेरजों नैबे सृष्टियाबो फैफादों। दा बेनिखायनो बर'फ्रा आबादारि हिसाबै बेवहाय बैसागु मोसानाय, आबाद मावनाय आरो मावै दाङै जानाय बे जोंनि मोनसे मेहेरगोनां आरो आब्रुथि। बे बैसागुखौ जों दिनैनिफ्रायनो जागायजेननानै गोदोबा बेखौ 7 दिनसिमहालागै बर'फ्रा फालियो होननानै बुंदोंमोनब्लाबो आथिखाल मुगायाव खोब सानथाम बा सानब्रै माने बिदि बर'फ्रा फालिबोदों। दा बेवहाय बोसोरनि गिबि नै दिनै बोथोरनि गिबि नै दिनै बे बैसागुआव दा बारदै सिख्ला नैबे रुपआ बारदै सिख्ला बे नुवाथारि रुप बेयाव हा, दै, बार, अर, अख्रां नैबे सोरजिनि मोनसे नेरसोन बा एलिमेन्टस नैबेजों लोगोसे बेवहाय नुवाथारि रुप जेरै बारहुंखा, अखा, बेवहाय बार बायदिसिना नैबे रुपजों बोथोरखौ गिबि जागायजेननानै जोंखौ बर' आबादारिफोरखौ मोनसे आबाद मावनो थाखाय जा मोनसे मोजां रोखोमनि खाबु होयो। आरो बेवहाय जोङो बर'फ्रा नै दिनैनि मोसौ थुखैनायनि गेजेरजों सानथाम सानब्रैहालागै मेहेरगोनां माने आब्रुथि बा बेवहाय मोसा मोसा बे सोरजिखौ गुतै बोसोर जोङो दिन्थिनानै बैसागु नैबे गिबि फोरबोखौ माने फालिनानै बे बारदै सिख्लाखौ बर'फ्रा गोदोनिफ्रायनो माने बरायबोनानै फालिबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आं बे बेलायाव बड'लेण्ड बुब्लि नैबे बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जा फंनैसो बारदै सिख्लानि सोमोन्दै बुंनो होदों, बे बेलायाव आं बेखिनिखौ बुंनानै आंनि गुसुं बिबुंथिखौ बेयाव फोजोबबाय। गोजोन्थों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरिनिसिम सनापुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय। नंगौ, सनापुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि आन्सलिकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' मोखां आफादफोरखौ लानानै दिनै आगु रंजालि बैसागु फोरबो बरायनाय हाबाफारिखौ जों खुंफुंदों गाजा गोमजायै। दा बे रंजालु बैसागु फोरबोनि गेजेरजों सनापुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो आर'ज गाबो, बेखौनो हास्थायो। बे रंजालि बैसागु फोरबोआ बर' हारिनि मोनसे एंगारनो हायै मोनसे फोरबो। दा बेखौ जेब्लानिफ्राय बर' हारिया जोनोम जादों बे समनिफ्रायनो फालिबोबाय थादों। नाथाय गेजेर ससेयाव माखासे दैदेनगिरिनि दैदेननायफ्राव हारिनि हारिमुखौ जौगानायाव, हारिनि हारिमुखौ बेरखांहोनायाव जिबादि बिहोमा होनांगौमोन, जिबादि फालिबोबाय थानांगौमोन, बेबादियाव हयथ' एसे एनै थाबोदों जानांगौ। नाथाय आथिखालाव जों बेखौनो हास्थायगोन, रंजालि बैसागु फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि हारिमुवा फारसेनिफ्राय गाननाय जोमनायनिफ्राय लानानै, जानाय लोंनायनिफ्राय लानानै, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनायफ्रा जाहाथे संरक्षण जायो, रैखा जायो, आं बेखौनो आसा फारियो। आरो लोगोसे रंजालि बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो बर' हारिनि समाज, बर' हारिनि न'खर, बर' हारिनि साफ्रोमबो न'खरनि साफ्रोमबो सुबुंनि गोसोआव गोरोन्थि एना एनि साननायफ्रा गोमोरनानै साफ्रोमनिबो गोसोआव जाहाथे रंजानाय खुसिया उसिफावो। आरो बेजोंनो जाहाथे खौसेथिया बर' हारिनि समाजाव खौसेथिया फैगोन। आरो बेबादिनो बर' हारिया गामि एलेखानिफ्राय एखेबारे मुलुग दरबारसिम जाहाथे बर' हारिनि हारिमुवा गोसारो, जों बेखौनो नोजोर होनानै दिनैहाय जोङो सनापुर दख'रा दुलाराय बर' फरायसाजों लोगोसे गासै मोखां आफादजों जथायै आरो मोनफ्रोमबो गामिनि गावबुरा गाहाय नेहाथारिफोरखौ जों लेंहरनानै दिनै बेबायदि फोरबोखौ जों फालिनाय जादों। दा आं बेखौनो खावलायगोन, फैबाय थानाय समाव जों बिदिनो गुबुन गुबुन हाबाफारि लानानै जोंनि बर' हारिनि जि हारिमु, गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जानाय लोंनाय, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, जाहाथे बर'नि हारिमुवा जाहाथे रैखा जायो आरो बर'नि हारिमुवा मुलुग दरबाराव जाहाथे सिनाय जायो, बेखौनो कामना खालामनानै जों दिनै बेखिनि हाबाफारिखौ लानाय जादों।
आं बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ बिदि एसेखिनियावनो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360